हेलो लोगोफोर गिबियावनो आं नोंसोरखौ आंनि एबि प्रडाक्शन चेनेलाव फरायबाय दायो आङो मोनसे नोंसोरनो गोजोनथाव बाथ्रा खोन्थानो नागिरदों आरोना माने फान्था फुन्था सङा माने आंनि चेनेलावनो भिडिअ फैसिगोन आरो माने आं भिडिअ बानायनो नागिरदों आरोना ओमफ्रायो दा स्क्रिप्टखौबो दानबाय ओमफ्रायो स्क्रिप्टखौबो दानजोब्बाय जों दानदों आरोना ओमफ्राय कमेडि आरो भिडिअआ कमेडि जागोन ओमफ्राय हिर' सानै ओमफ्राय हिर'इन सानै जागोन एक्ट्रेसआबो सानै एक्टराबो सानै जागोन दायो आं देखायगोन स्क्रिनाव देखायगोन एक्टर एक्ट्रेसफोरा माने आंनि चेनेलावनो माने सम सम मिउजिक भिडिअबो नुगोन आरो ओमफ्राय बे केमेराखौबो रायलायबाय जोङो रायलायजोब्बाय दायो नैबे आंनि नैबे फान्था फुन्थाव लागोन आरोना ड्रनबो रायलायदों गासिखौबो रायलायजोब्बाय माने केमेराखौबो रायलायबाय दायो नायलांबाय था भिडिअखौ ससियेलाव खालामगोन बे भिडिअखौ बारा एसेबां गोलाव बानायनाय जानाय नङा नायलांबाय थादो बेनो नायदो भिडिअआ एसेनोसै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो साबस्क्राइब बानायदो आरो बेल आइकनखौ थुना हो